नों बानो हायो ना हाखौला दैदेला मोनसे दै गिदिर देला बानो हायो बेखौ दा नै स' हेलौ रायजोफोर जोंनिया नै डेभलप गैयि जायगा दा एबारावथ' अखायाबो दिनै फ्रि फ्रि हादों ने एबारावथ' दैयाबो जियायबाय उफाय गैया दानिया औवा ब्रिज होनो गोनां जादों बेनिखायनो औवा दाननो फैदों आं एसे फिसासा बख'नो आलथुवाखौ नायनानै दाननांसिगोन नङाब्ला दा जारला जागोन बख'नो अखायाबो हागासिनो दङ अब्ला औवा दानग्रोनि आं खथ' गोलावसिन नोंनिफ्राय नोंनिसो एक्सिन जागारलायबाय रेजें आंनि बेसे गोलावलै फिसाद्रा आंनि देरसिनफोरनिफ्राय लावसिनबो बाम्बु ब्रिज निउ बाम्बु ब्रिज औवानि ब्रिज बानायनांगौ बेनो रायजोफोर जोङो बाम्बु ब्रिजआ नै औवा ब्रिजआ जागायजेनबाय बे दैनि थाखायनो एकदमबारे बोसोरफ्रोमबो दिस्टार्बथार नुवाखै बे दाहामखौ माखासे बोखारगोन नामा नायदो सफैबाय जोंबो बेखौनो बोसोरफ्रामबो खाथिनांगौ औवायाबो सासेयाव थनै थनै नङाला थोखाया ओरैबायदि औवा नांगौ जोंनिया मिथिया थसे थसेल' लाना फैदों थनै नांगौ ना मा नांगौ होनांगौलाय बैसिम मोनो ओमफ्राय इसिमल' होनानै दोनो जों ब्रिजफोरबो मोना जाहैबाय दा बेलाय माखासे बोखारजोबनांगासिनो औवाया एवद्लाना गावखालि मोजांनो बोरैबाथो गादुनगौलै थाबायलाङो औ ले बुरैसो इयो दै फुदुंनो लांबावनायसो इयो एसे दावखोबावला हांगौमोन आं मावजेननोसै अब्ला रायजोफोर नैबो एसे देखायबावनायसै ओमफ्राय खामानि मावनायाव दामा दुम नांथाबनायसैलाय मैयानिखौ गोसोआव दं दा एसे सैस्लिमागौ दाना सैनाङा नैबे मोथै जादोंलै एसे महर मोनहांबाय नै दाबो हायाखै माने जेबो रोबैया जायाखै दाबो दालाङाल' एसे महर मोनहांबाय आरो जाहांहां जाहैबाय दैसा अखा खि अखा हागासिनो दालां बानायनायावसो गुवारा बेनो जाहैबाय नैबे ओमफ्राय बै मानसि थानाय ओमफ्राय नैबे मेन लामाया नैबेसो ओरैबो बिराद ग्रेबोल नांगौ
दा नैबो बिराद ग्रेबोल नांगौ आरो बे दालाङानो जाया जोंनिया बोसोरफ्रोमबो खस्थ' जोंनि नैबे दालाङानो दा दामादुम मावगासिनो दं रायजो गामि दरनैयानो नाङो जाहैबाय बे दालाङा ओमफ्राय ओरैहाय एल पि स्कुल दंहैबावोसो सोरखारि ओमफ्राय माखासे ओरैबो थाङो थुरिबारावबो हाबहैयो थुरिबाराव एल पि स्कुल दं गोजोनफुरि कृष्णपथ दं गोजोनफुरानो बेसेबांबा गिदिर ओरै गामिया सारुफालि ओरैथ' जोंनि गामि जाहैबाय नै बे गामि दरनै नाङो आरो बे दालाङा ओरैबायदि खस्थ' जाखायोना रायजोफोर गैया रावबो नायस'ना माथो होनबावनाय बोसोरफ्रोमबो दै जाहैबाथाय बानायनांगौ जायो दाथ' दै जाहैबाय नालाय उफाय गैया दिनैहाय अखा हालाबो अखा सिजानानैहाय बानायनो गोनां जाबाय दैयाबो नै सोरबा माइ मिलाव लाङो मायो एकदम गारि थांजाले साइकेल नारजाले ओरैबायदि जाबाय नालाय उफाय गैया दिनैहाय बानायनांगौ जाबाय सानसे मावनांखायो दासो नै दाहामखौ दासो खानो हाजोबदों ओमफ्राय दासो हेबजेनबायबो आरो नै एफाबां रायजोलाबो सानसे मावनांखायो सिंगेलसो जासिगोन थाब बायनोसै दालाङा होनायालाय थाखोनै होनांगौ बेयावनो गोदैनि थाखोसेया औ जों गावल' थेला नालायखायो नै रायजोनि खामानि मावलाबो बिदिनो देबनायसोलै इयो गुदिखौ होरा नै ओरैनो आगसिङे जायालै नै जाया ओंखारो आं आखिनिखौ सा फैबाय नै मोनबाय साया गिलथिसेल' नामालै बे थोगोन आरो थाखोसे हेबबावनायसो जाहैदों सायावहाय जाहांबाय नै थाखोसे हेबबावगोन 30-35 फुटसो गोलाव जागोन दे दालाङा हेबनांगौआ दैज्लां बोथोरनि दैयाबो जियायबाय नालाय उफाय गैया बाइकआनो दोबैजोबसै सिलिन्डार सोमजोबसै बोसोरै बानायनांगौ आरो बे औवा ब्रिजखौ जोंनिया दायो सानजौफुनि ओंखाम जानो फैबाय ओंखामबो जाखांबायबो ओंख्रिया जाहैबाय ना बाथोन ओमफ्राय खाख्लौजों जोगोनारजों स्टुडेन्टफ्रा फैबाय नै दैजोंनो बिदि थाबायनांगौ जब' नै होस बे दैया देरलाथ' बिसोरो बारलांनो हानाय नङा बिनि थाखायनो दिनै दालां बानायनो गोनां जादों उफाय गैया रायजोफोर आरो फैबावगौ नै स्टुडेन्टफ्रा साबेसे थांखो बेयाव साब्रै साथाम 7 जन बे डाबल एथिनाबा ओमफ्राय थाङो नोंसोर दै देरला बारनो हायो बेखौ बारनो हायो दै देरला हा बारनो हायो सिङावनि थाखोसे हाजेनबाय दा सायावनि दा सायाव थाखोसे होबावगोन आरो फैबावो हनै स्टुडेन्टफोर एमइआव थांग्रा हाइ स्कुलाव थांग्रा दाबो गबोथ'वाखै दा एलपिनिल' गबोजेनदों मोनसे दै गिदिर देरला बारनो हायो बेखौ दा हायो बबेनिफ्राय फैदों नोंलाय
स्कुलनिफ्राय मै हाबहैयो हा कृष्णापुर ए कृष्णापुरिसोनो नै थाले नों बानो हायो ना हाखौला देदेला बानो हायो वा बानो हाबावनो सायावनि थाखोसिनि बाथा नांबावगौ दा दानगासिनो नै रायजोफ्रा दामा दुमनो हेलै नोङो दाखालिसो गोदान मोनखादों एसे बांसिन माव नोङो औ नङाबा नै जोंनि लामाजों मैगं बेफारिफोर फैयो बेनि थाखायनो दा बानायनांबाय आरोखि जोङो दालांखौहाय उफाय गैया माथो एम्फौ लादों बोरो मै लांगोन डिमापुर वा गामि इदि खांबाबाय जाहैबाय नोंसोरो दिनैनिफ्राय आराम जाबाय दे दालां जानाया बेफारिफोरनि थाखायबो जों लागोनि मैगं बेफारिफोर गामि खांबायनानै बिसोरो बोजों लाङो दैमापुरनो गुवाहाटिनो बायदि जायगायावहाय फानहैयो बिसोरो एम्फौ मैगं गोथां बानलु थालिर मैखुन थालिर मुदुफुल खान्थाल बेफोरबायदि लाङो आरोखि नै स्टुडेन्टफोर फैबावबायसो दैजोंनो जब' नायदो मा क्लासाव फरायो सोंनांगौ मा क्लासाव फरायो 9 हाइ स्कुल ना बे दैखौ बारनो हायो नों दा बिनि थाखायनो आरो नायदो दिनैहाय रायजोफोरनि मोखाङाव देखायबाय जोङो बैयाव नायदो हनै गुना खानाया इन्जिनियारानो साबसे दं इन्जिनियारफ्रा मिथिं बायदिल' थाखाबाय आरो ओमफ्राय जों बिदि हमथाना लानांगासिनो आरोखि गासिनो जोंनिया नायदो रायजोफोर दालाङा दायो कमप्लिट टाइमाबो 4टा जाबाय दा कमप्लिट जानानै एकदम खाथाजोब्बाय आरो ओमफ्राय नै बेवहाय एसे जाम्पिं जाग्रा जाबाय एसे गुरै जाबाय बेयावहाय ओरै नायदो दा जोङो थांनोसै आरो मानग्रोबाय बेनो औवा ब्रिज बाम्बु ब्रिज दै गानांनाय नंलै ने एबार स्कुलाव थांला दा बिराद मेंनायबो मोनबाय ओमफ्राय दानि रायजोनि खामानिया मोनसे दंबावो जोबथारनायाव लास्ट खना खांनाय खनाया 300 सानसेयाव दा बेखौ खांहैनायसै जोङो न' थांनानै ओमफ्राय साहा लोंहैनोसै दखानावहाय दुगैयै लोबै दा बेनोसै रायजोफोर बेनो जोंनि औवा ब्रिज नायदो दिनै सानसेजों जोङो कमप्लिट खालामबाय दा बयनिबो थाखाय सुबिदा खालामना होबाय मिलाव माइ सौहैनाय स्कुलाव थांनाय बेमार आजार लाबोनाय दा बेखौ जोङो दिनैहाय बे दैनि जेंनाखौ बोसोरसेनि थाखाय बोसोरसेथ' नङा 6 मासनि थाखाय कमप्लिट सुस्रांनानै लाबाय आरो दा बेनोसै रायजो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय